गिसिंसो जागोनलै गारि गिदिर भारा लानो हायाखैलै होननासो बुंगोन माथो इउटुबार उनाव ini wah खैजन जाखो सानलाय 7 जन 7 जन ड्राइभारजों 7 जन एल्ट' गारियाव 7 जन 7 जन लोगोफोर नायलांबाय था भिडिअ गिदिर जानो खोमा मोनहांबाय मोनफैबाय बाजै हटेल ओइ गोजौआव माथो इनि ओइलाय बेखौनो सानबाय थाखादां इनि सानसुलि नै मोनबाय मा नाय मोनसे नायदो स्टार्ट हाबफैजेनबाय जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म गेट अब्दुल कलाम Salah. Habdi berat.
नै जोंना सानसुलिया गाखोबाय मालाय अचार लेना पड़ेगा रे अचार लेगा क्या हाँ लेगा अचार Oh my god क्या है 300 oh my god 300 है पापा क्या पापा asal berapa पापा mama चल लाया नहीं बालों चुई नै जों दा हाबफैदों स्मार्ट बर्डआवलाय बैबायदि मिसिना जानानै दङ नै जों दा एग्रिकालचाराव हाबफैदों एग्रिकालचाराव नै बिराद मोजां जायगा बेयाव খাদ্য যদি পাৰে আপুনি 12 ঘণ্টাৰ পিছতো আপুনি যদি সোনকালে খাই দিছে সেইটো খোৱা আৰু যদি খাওঁনে আপুনি ফেলাই দিয়া নতুন বনাব লাগিব নেক্সট সেকেন্ড টাইম বানাইবো থাৰ্ড টাইম বানাই দিও खेबब्रै जाहोनांगौ खोनासं खेबसे जाहोबाय गाबोन बोखांबाय जायाखैबाबो गारहै आरो बिसोरथ' जागोन हराव आरो बानायबावदो गोदान एसे बारा बानायनांला बारा जायाखैमोनथ' एसेल' बानायदोलाय बिदि खेबब्रै बानायनांगौ गोदान ट्रेनिं सेन्टार आंनि बोसोराव खमसे खम जों माने देखायनांगौ जों माने मिथिबाय जों मानबो लाबावनांगोनसो दे खोन्थादो मा हटेलाव जादों नोंसोरो दे नायदोंना नायाखै हटेलाव आर'नाइ हटेल दा खोन्थाहैनो रोंनाय नङा माथो बिसोरो गोलैगोन रानिनो नागिरो सेल खालामोरा मासुर साजायना दोनबाय ओइ नों मदना दिया मदना ना दन्थासिम लेखाजों बानायना बिराद बरिया साजायदों ना टपिया बिराद मोजांलै गदाकसो लानोसै
ডেঞ্জারাস সরি এইটো ডাৱৰ নাম কি হয় এইটো নাম আছে না নাজানো না আচলতে নাম থাকিব লাগে নাম আছে বোধহয় মই নাজানো ओइ तरुवालफोरखौसो लानो मोननांगौमोनलै Turun. मेन पेन्डेलाव थांगासिनो दं जों दसे मेथाइखौ आं गोबां बोसोर सिगाङावनो सुजुदोंमोन अब्लाबो दिनै गोसोखांफिननानै खननो नाजादों Tablet one good. अभी जाने वाला है हम